खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि दिपु जोबथेसालिनिफ्राय साथाम केदिफोरा खारखुमादों जोबथेसालिनिफ्राय खारखुमानाय साथाम केदिफोरनि मुङा फारियै आइनुल आली इद्रिस आली आरो आजमिर रिपर्टनि बादिब्ला आइनुल आलीया सिखाव खावनायनि दायाव हमजादोंमोन आरो इद्रिस आलीया ड्राग्सनि केसाव हमजादोंमोन जोबथेसालिनिफ्राय साथाम केदिफ्रा माबोरै खारखुमानो हाखो बेनि सायाव जेबो फोरमायथिनानै होआखै जोबथेसालिनि बिबानगिरिफ्रा नाथाय सुलुंनिफ्राय मोननाय बादिब्ला दै लायनो थाखाय केदिफोरखौ बाहेरायाव दैथायहरदोंमोन नाथाय सिकिउरिटि गार्डजों लोगोसे केदिफोरखौ दैथायहरनाय जादोंमोन अब्लाबो केदिफ्रा खारग'नो हादों खारखुमानाय केदिफोरखौ नागिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों जाय लामाजों खारखुमानायनि सन्देह दं बेफोर लामाफोराव नागिरनाया जागासिनो दं नाथाय रावखौबो हमनो मोनफिनाखै रिपर्टनि बादिब्ला दिपु जोबथेसालिनिफ्राय बोसोरफ्रोमबो केदिफोरा खारखुमालाङो मा जाहोननि थाखाय केदिफोरा खनले खारखुमानो खाबु मोनदों आरो जोबथेसालियाव सिकिउरिटि गार्डआ मोजाङै नोजोर लाखिया नामा बेनि सायाव सोंथि सिखांदों रां जाख्ल'नायनि उनाव हाग्रा बिफाननि रेन्ज अफिसारा 1 किल'मिटार जानथायसिम खारदोंमोन अब्लाबो रैखा मोननो हायाखै भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन डिपार्टमेन्टजों हमजानो गोनां जादों स्पेशल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस जिपि सिंह बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला काछार जिल्लानि लखिपुर फरेस्ट रेन्ज अफिसार देबब्रत गगैआ मावख'नि खामानि मावनो थाखाय सासे सुबुंनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन नाथाय सुबुङा रां होनायनि हेंथामोन आरो हाग्रा बिफाननि रेन्ज अफिसार देबब्रत गगैनि रां दाबि खालामनायनि हेंथायै भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन डिपार्टमेन्टनो मिथिहोदोंमोन बेयावनो रां लाबाय थानायावनो हमनो थाखाय सोलो खालामनानै भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन डिपार्टमेन्टआ मावख'आव थांदोंमोन बेनि उनावनो बिथांमोनखौ नुनाय लोगो लोगोनो हाग्रा बिफाननि रेन्ज अफिसारा जाख्ल'नाय रांखौ गावजों लोगोआव लाफानानै मावख'निफ्राय खारदोंमोन नाथाय भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन डिपार्टमेन्टआ 1 किल'मिटार जानथायसिम देबब्रत गगैखौ होसोनानै जाख्ल'नाय रांजों लोगोसे हमनो हादों आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय आसाम सोरखार आरो भारत सोरखारनियाव जेबो पलिसि गैया होननानै राजखान्थिनि दैदेनगिरिफोर जेरै हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' बिथांमोनहा गाद्दि मोनखांनायनि उनाव बुंनो हागौ नाथाय आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय आसाम सोरखार आरो भारत सोरखारनियाव जेबो पलिसि गैया होननानै फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरा बुंबोबाय थानाया दुखुनांथाव होननानै बुंथिदों बिक्रम दैमारिया बिथाङा बुंथिदों दि आसाम रायजो मोनखांनायनि उनावबो आसामाव बिथांमोननिया सोमावसारग्रा आफादफोर दङ आरो हाथियार दैग्रा आफादबो दं बेबायदिनो जोंनि बर'नि गेजेरावबो सोमावसारग्रा आफाद थानो नांगौ आरो दा बे समाव बड'लेण्डनि थाखाय बनसु एबा सोरबा आफादा सोमावसारनो ओंखारदोंब्ला बेखौ गिनानै बिथार गोरोबथानि दफाफोरा मावफुंजागोनसो आरो बेयो जोंनि थाखायनो मोजां नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि आलादा बड'लेण्डखौ लानानै जि बुंनायमोन बेनि हेंथायैसो माखासे सुबुंफोरा राव बुंगासिनो दं होननानै बुंथि बिथाङा लोगोसे बुंथिबावदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि थांखि रायजो राजाफोरखौ खौसे खालामनाय आरो आलादा बड'लेण्ड दाबि खालामनाय बेफोरखौ नंखायसो खालामगासिनो दं होननानै बुंथियो बिथाङा जायनाखि आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय आसाम सोरखार आरो भारत सोरखारनाव जेबो पलिसि गैया होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंबोदों नाथाय आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय पलिसि गैयिया बिथार गोरोबथा जानायनि सिगांनिफ्रायनो गैयामोन ना बिथार गोरोबथा जानायनि उनाव गैया बेनि सायाव एबसुनि दैदेनगिरिफोरनाव सोंथि खालामनो खावलायो बिथाङा आरो जुदि बिथार गोरोबथा जानायनि सिगांनिफ्रायनो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय सोरखारनियाव जेबो पलिसि गैयामोनब्ला बेखौ मानो बिथार गोरोबथानि उनावसो फोरमायथिनानै होखो होननानै सोंथि खालामो बिथां बिक्रम दैमारिया लोगोसे बुंथिबावदों दि आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय सोरखारनाव जेबो पलिसि गैया होननानै मोनसे समाव हाग्रामा महिलारियाबो बुंदोंमोन दा बे एखे खोथाखौनो एबसुआ बुंथिदों आरो मोनसे समाव प्रमद बर'आ आलादा बड'लेण्ड दाबिदोंमोन दा बनसुआ आलादा बड'लेण्ड दाबि खालामदों नाथाय बिथार गोरोबथा जानायनि उनावबो आलादा बड'लेण्ड दाबि खालामनायनि माखासे जाहोनफोर दं मानोना बिथार गोरोबथायाव थानाय दफाफोरनि उल्थायैसो खामानिफ्रा जागासिनो दं जेरै बिथार गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि खोथा दंमोन नाथाय आसामनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामला होननानैसो आसाम सोरखारा थांखि लाबाय ट्राइबेलफोरनो हानि मोनथाय होनायनि खोथा दंमोन नाथाय उल्थायै बर'फोरखौ होखारदों एनडिबिफोरखौ उदां खालामनायनि खोथा दंमन नाथाय बिथांमोना जोबथेसालियावनो दङ मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनांगौनि खोथा दंमोन नाथाय बर'फोरनि मुंख्लंफोरनि नखरनोसो प्रमद बर'नि आखाइजों चेक गथायहोदों आरो बेबायदिनो माखासे खामानिफोर बिथार गोरोबथानि हेंथायै मावजागासिनो दं होननानै फोरमायथि बिथाङा जौगानायनि बेलायावबो कारिगावआव फ्लाइअभार गरेसराव फ्लाइअभार सेन्ट्रेल इउनिभार्सिटि माजबादनिफ्राय हलंगि थांनायाव हाइवे चापागुरिनिफ्राय भुटान थांनायाव हाइवे
बानायनो थाखाय बिटिआर गोरोबथायाव लिरनाय दंमोन नाथाय बेफोरखौ मावफुङालासे फाग्लादियायाव मोनसे गेदेर दालां लुनो थाखायसो आसामनि गिबि मन्थ्रिया बुंथिदों होननानै फोरमायथिबावो बिथां बिक्रम दैमारिया। गोजोन गोरोबथानि उनाव XNDP RP आरो S हान्जानि जायफोर सोद्रोमाफ्रा न'आव दङ बिथांमोननि माखासे केसआ दासिमबो बोखारजायाखै आरो बेबायदि माखासे फिसा फिसा जेंनाफोर दं बेनि सायाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरा बेसेबां मावफुंजादों बेखौ मिथिनो लुबैनायलाय फैगौ 20 अक्ट'आव बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय दानानै होनाय कमिटिया XNDP RP आरो S हान्जाजों सावरायगोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो आसाम केबिनेटआव लानाय थांखिफोरखौ लानानैबो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजोंबो सावरायदों प्रमद बर'आ। बे सावरायनायनि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिन्था धारणाफोरखौ आसाम सोरखारनो फोरमायथिगोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे आसामनि फरायसालिफोरखौ इंराजि बिजों राव खालामनो थाखाय आसाम सोरखारा जि थांखि लादों बेनि सायाव प्रमद बर'आ बुंथिदों दि बिमानि रावखौ गोहोम खोख्लैयालासे गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय आरो जाहाथे गासै भारतआवनो बादायनो हायो बे थांखिखौ बरायो होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो बर' आरो एसामिस बिजोंनि फरायसालियाव थाखो 3निफ्राय बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि आयदा खालामनो आसाम सोरखारा जि थांखि लादों बेनि सायावबो सावरायगोन होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। आरो बे साइन्स आरो टेक्न'लजिनि मुगायाव फरायसाफोरा गावनि केरियार दानायाव आरो साख्रि बाख्रि मोननायाव जि गोनांथि बेखौ खालामनो नांगोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। बेफोरनि अनगायैबो आसाम सोरखारा आसामनि फरायसालिफोरखौ आरो सोरखारि खालामला होननानै जि थांखि लादों बेखौ लानानैबो आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों सावरायदों आरो आसाम सोरखारनि केबिनेटआव लानाय बे थांखिजों 6.3 दफाया जेबो गोहोम गोग्लैया होननानै बुंथियो प्रमद बर'आ। IBPSआ माखासे पाब्लिक सेक्टर बेंकनि PO आरो मेनेजमेन्ट ट्रेनिनि पस्टनि थाखाय एडभार्टाइज फोसावदों। गासै भेकेन्सिया 6,432। बेंक अफ बर'दा, बेंक अफ इन्डिया, कानारा बेंक, सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया, इन्डियान बेंक, इउक' बेंक, पान्जाब नेशनेल बेंक आरो माखासे बेंकनि थाखाय बे एडभार्टाइजखौ फोसावदों। बेनि थाखाय अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनायनि जोबथा अक्ट'आ 22 आगस्टआव। अनलाइन प्रिलिमिनारि एग्जामा अक्ट'बराव जागोन आरो मेइन एग्जामा नभेम्बर दानाव जागोन। बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनोब्ला 1 आगस्ट 2022 खालाराव 20निफ्राय 30 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन नाथाय SC/STआ 5 बोसोर रेहाय मोननो हागोन। सोलोंथाइया ग्रेजुवेट जानाय जानो नांगोन। IBPSनि अफिसियेल वेबसाइट ibps.in आव थांनानै बे साख्रिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामहैनो हागोन। बङाइगाव रेलवे स्टेशनाव गोदानै बानायनाय प्लेटफर्मनि उखुमा बायग्रुबनानै 7-8 सुबुंनि जोखोम। गुवाहाटीनि त्रिवेणी कन्स्ट्राक्शन कम्पानिजों लुजानाय बङाइगावनि रेलवे स्टेशननि गोदानै लुबाय थानाय प्लेटफर्मआ कन्स्ट्राक्शन वार्कार एबा खामानि मावग्राफोरनि सायावनो गोग्लैदों जायजों 7-8 सुबुङा जोखोम जादों आरो 7-8नि मादाव 2आ गाज्रियैनो जोखोम जादों। जोखोम जानाय बिथांमोनखौ उनाव फाहामथायनि थाखाय बङाइगावनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। जोखोम जानाय 7-8 कन्स्ट्राक्शन वार्कारफोरनि मुङा फारियै मरिगावनि बिपुल बरदलै 24 बोसोर बैसोनि आरो जतिन बरदलै, राखालदुबिनि बिनय 45 बोसोर बैसोनि, बिजनीनि गपाल बर्मन, सनितपुरनि मनोरन्जन बर्मन आरो माखासे। इउकेनि बार्मिंहामाव जानाय कमनवेल्थ गेम्सआव भारतआ दासिम गासै 18 मेडेल देरहासारनो हाबाय। 18नि मादाव 5 सनानि मेडेल, 6 सिलभार मेडेल आरो 7 ब्रन्ज मेडेल। मैयानि सानाव 1 सिलभार मेडेल आरो 4 ब्रन्ज मेडेल मोननो हादों। तुलिका मान बिथाङा आइजोफोरनि 78 केजि खथायाव जुद' गेलेनायाव सिलभार मेडेल मोननो हादों। बिथांनि अनगायैबो लवप्रीत सिंह बिथाङा हौवाफोरनि 109 केजि खथायाव लिरथाय दैखांनो हानानै ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों। गौरव घोषाल बिथाङा हौवाफोरनि स्क्वाश गेलेनायाव ब्रन्ज मेडेल मोननो हादों। गुरदीप सिंह बिथाङा हौवाफोरनि 109 केजि खथायाव लिरथाय दैखांनो हानानै ब्रन्ज मेडेल मोननो हादों आरो तेजस्विन शंकर बिथाङा हौवाफोरनि हाइ जाम्प बारनायाव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों। मैयानि समाव गासै 4 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों। बेजों लोगोसे फोरमायथिबावनाय अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल देरहागिरि आसामनि फिसा लाभलिना बरग'हाइ बिथाङा कमनवेल्थ गेम्सआव मेडेल देरहासारनो हायासै। बिथाङा वेल्सनि बक्सार र'जी एसेल्सजों क्वार्टार फाइनालाव जेननो गोनां जाबाय। बिथां लाभलिना बरग'हाइआ 2-3 गरजों जेननो गोनां जादों। जोबनायाव दङ इउकेनि बार्मिंहामाव जानाय कमनवेल्थ गेम्सआव मेडेल देरहासारनो हानायनि आपडेट। अस्ट्रेलियानो दासिम बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहासारनो हाबाय, गासै 123। बेनि मादाव 46 सनानि मेडेल, 38 सिलभार मेडेल आरो 39 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ इंलेन्ड, गासै 103 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव 38 सनानि मेडेल, 37 सिलभार मेडेल,
28 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ कानाडा 52 मेडेल देरहासारनो हाबाय 16 सनानि मेडेल 20 सिलभार मेडेल आरो 21 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ निउजिलेण्ड गासै 36 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 16 सनानि मेडेल 10 सिलभार मेडेल आरो 10 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ स्कटलेण्ड गासै 32 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 7 सनानि मेडेल 8 सिलभार मेडेल आरो 7 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ साउथ आफ्रिका गासै 20 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 6 सनानि मेडेल 7 सिलभार मेडेल आरो 7 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ स्निथि फारियाव भारत गासै 18 मेडेल देरहासारनो हाबाय 5 सनानि मेडेल 6 सिलभार मेडेल आरो 7 ब्रन्ज मेडेल दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों